दिनै गिबि खेबनि थाखाय जोंनि बिटिआर ओनसोलाव 10 लाख बिफां फुलि गायनानै गिनिस रेकर्ड खालामनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन आरो बियो आसामनि बयजोंबो मानिजानाय मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि अमृत बृक्ष आन्दलन होननानै मोनसे हाबाफारि फोसावदोंमोन। बे हाबाफारिया आसामनि गुबुन गुबुन जायगायाव जागासिनो दङ आरो जोंनि बिटिआरआव बे उदालगुरि जिल्लायाव 10 लाख बिफां खेबसेयावनो गायनानै गिनिस रेकर्ड खालामनाय मोनसे हाबाफारिमोन आरो बे दिनै फुंनिफ्राय जागायनानै दासिम 90% जाफुंबाय, एसे बाखि दङ, बेखौ गायगासिनो दङ। आं सान्दों जे जि गिनिस रेकर्ड आगोलाव दङमोन 24 घन्टायाव 8,30,000 बिफां गायनाय, बे रेकर्डखौ ब्रेक खालामगोन आरो गोदान मोनसे रेकर्ड सोरजिनायाव बियो जाफुंसार जागोन आरो बेजों लोगोसे बिटिआर ओनसोला मुलुगाव बयजोंबो मिथिजानाय बे हाबाफारिनि गेजेरजों मिथिजागोन होननानै आं मिजिंथिदों। बिनि थाखाय जोङो अलरेडि प्रिपारेसना माखासे जालांबाय। जों नभेम्बरखौ टारगेट लादों। नभेम्बराव 15,000निख्रुइ बांसिन मोसानानै बेखौ मोनसे गिनिस रेकर्ड खालामनायनि प्रिपारेसना सोलिगासिनो दङ। दा बिनि थाखाय मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बे हाबाफारिखौ बिथाङा जोंखौ मदद खालामबाय थादों आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर' हारिमु आफादजों जों रायलायखांबाय आरो बेवहाय माखासे पलिसि आरो स्ट्रेटेजिखौ बानायनाय जाबाय। थाबैनो बेखौ जोङो जोंनि जि मोसागिरिफोर आरो दामगिरिफोर बिसोरजों माखासे वर्कशप खालामनानै बे हाबाफारिखौ आरोबाव गोख्रोङै रायजो राजानि गेजेराव लानानै थांगोन। दिनैसिमबो जों गुबुन गुबुन जायगायाव नुबाय थादों गोबां दंफां दाननाया सोलिबाय थादों, नाथाय बेखौ होबथानायनि राहा दंफां दाननाया सोलिबाय थादों। बेखौ ओरैनोथ' सरकारि भाबै बेयो बेन, नाथाय सिखाव खावै खावै मानसिफ्रा बिफांफोरखौ दानो आरो माखासे मानसिफ्रा थांना थानायनि राहा लामा हिसाबैबो बेखौ लायो, नाथाय बेखौ जोङो होबथानायनि थाखाय मालाबाबो खम खालामाखै। दा बिनि गेजेरावनो सिखावै बियो जाबाय थायो। दा बिनि सोलायै जों दा जेसेबां बिफां दानबाय बिनि एसेबां बिफां गायफिननांगौ। दा बिनिखायनो दाननायजों लोगोसे गायनाय हाबाफारियाबो जागायबाय। बिटिआर सरकाराबो जोङो ग्रिन बड'लेण्ड ग्रिन मिशनाव 1 कौटि बिफां जों गायनाय देग्लायनिफ्राय जागायगोन आरो थांनाय बोसोरनिफ्राय जेसेबां जोंहा कनस्ट्राक्सन साइट जायो बे मोनफ्रोमबो कनस्ट्राक्सन साइटआव बिफां गायनो थाखाय अर्डार होनाय दङ आरो देग्लाय बोसोरनिफ्राय जागायनानै जोङो 1 कौटि फैगौ 3 बोसोराव 1 कौटि बिफां जोङो गायगोन। गामि ओनसोलावबो जों नुबाय दं गोबां माने काट सिंखावनाय जि मेसिन बेफोर माने इलिगेलि सोलिबोगासिनो दं। बिनि सायावथ' बेन दङ, नाथाय सिखावै माखासे खालामबाय थायो। आरोबाव बेखौ जोङो गोख्रोङै बन्द' खालामनो नाजागोन। दा माखासे जायफोर बिफां न'आव मानसिफ्रा गायनाय बिफां बेफोरखौ दाननो हायो, नाथाय माखासे जायफोर बेन बेफोरखौबो सिखावै दानो। दा बेफोर हाबाफारिफ्रा इलिगेलि जाबाय थायो, बेखौ जोङो बन्द' खालामनो थाखाय आरोबाव गोख्रोङै जोङो हाबा मावगोन। बिनि थाखाय प्राय 250 भलेन्टियार्स नैबे लकेल NGO आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट गाबोननिफ्रायनो 250 भलेन्टियारा कन्टिनिउ बेवहाय दै होनाय जोथोन लानाय बिनि थाखाय हाबाफारियाव लागायनो थाखाय अलरेडि पलिसि लाखाबाय आरो बिथांमोना फैगौ मास मोनसे मास मोननै कन्टिनिउ बे बिफांफोरखौ जोथोन लाबाय थागोन।